जोंनि बाथौ मन्त्रजों आवरायो ओरैबायदि ओम ह्रीं क्लीं फटसे ओम ह्रीं क्लीं फटसे बे जाबाय जोंनि बर'नि गुदि बाथौ बेनि गिबि ब्रह्मजोंफ्रा बुङो बिस मन्त्र हिसाबै ओम पुर्ण परम ज्योतिषपाय नमः ओरैबायदि आवरायो जों जायखिजाया खामानि मावनायनि सिगाङावनो जोङो बिस मन्त्रखौ रायसंनो हायोब्ला जोंनि खामानिफ्रा जाफुंसारो होननानै जोङो बिसास खालामो बे हिसाबै जोङो जायखिजाया नों माबा मोनसे खामानि मावनायनि सिगाङाव बे समाव बेबायदि मन्त्रखौ रायसङोब्ला शुभ जात्रा जायो आरो गाहाम खामानि जायो बेखौ जोङो आसा खालामनो हायो बेनिखायनो बयनि गुदियावनो भगवान एबा इसोर एबा बाथौ बोराइसो गुदि बेनिखायनो बिथांनि रुफाथि लाइमोन आफादनि रुफाथि फोरबो अर्थात 25 बोसोर बारलांनाय लोगो लोगो बिथांमोना रुफाथि फोरबो फालिथायनि बे जथुम्माखौ बिथांमोना खुंनो हादों बेनि लोगोसेनो 103 बोसोरारि जथुम्मा गामि आफाद सोरां आफाद बिथांमोना 103 बोसोर जाबाय बिथांमोना ओरैबायदि बे 103 बोसोर बैसो मोनफैनाय बुब्लियाव बिथांमोना सेन्चुरि बारबाय होननानै बुंजायो सतिका मोनबाय बिथांमोना दा लाइमोन आफादनि नाजानायाव बिथांमोना गिबि फोरबो रुफाथि मायथाइ फोरबोखौ बिथांमोना गाजा गोमजायै देग्लाय खुंनो हादों आरो बेनि लोगोसेनो बेहाय दङ 34थि बोसोरारि जथुम्मा जोंनि अमरावती जोंलारि आइजो आफाद लोगोसेयावनो रंजालि बैसागु फोरबो फालिथाय दिनैहाय बेहाय जागासिनो दङ बे जाबाय जथुम्मारि बिथांजों अबयसे आं फरायजानाय लोगो बिथांनि एक्टिभिटिसखौ बा बिथांनि मावमिनफोरखौ जोङो नुबोगासिनो दङ बिथाङाबो सासे गामिनि सासे सांग्रां सोद्रोमा आरो बेनि अनगायैबो बे आफादाव नुजाफैनो हादों बिथांनि महरै अबिराम बसुमतारी रमेन बसुमतारी आरो बाक्सा जिल्ला जोंनि जुडिसियेल कर्टनि मानगोनां उकिल दैजि दैमारि आरो नुजाफैनो हानाय माननि आलासि नोंथांमोन गासैबोनि मुंखौ आङो रायखांनो सोंनो जायाखै समनि आंखाल जथुम्मायावनो बरायनाय हाबाफारि लादों बे बरायनाय हाबाफारियाव नुजाफैनो हानो गोनां फरायसा बिथांमोन दिनै बरायजागोन बेवहाय नोंथांमोननि लिफलेट राननानै होनाय दं जादों बा प्रग्रामफोर रानना होनाय जादों बेहाय गासैबोनि मुंफोरा दंखायो मा मा बेफोराव सोर माबायदि फरायजागोन गेलेनाय आयदायाव बायदिसिना आयदा हारिमुनि आयदा जानो हागौ बेफोर आयदायाव बादायनानै बान्था मोनै गासैबो बादायनाय नोंथांमोननिसिम आंनि गोसो सिंनि हामलायनाय जासिहरबाय गिबियावनो नोंथां बयनोबो रंजालि बैसागु लोगोसे गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय जासिबाय बे बुब्लियावनो आङो गेदेरनो होबाय सिबिनाय आरो उन्दैनो होबाय अननाय बुंनो थाङोब्ला अदेबानि आङो थोंजोङै बुंना लायो आं बिबुंसारनि मानसि नङा लेक्सारनि मानसि नङा आरो आंखौ जे गाहाय आलासि महरै नोंथांमोना सिनायथि होदों आं गासै जानो हानाय नङा मानो होननांगौबा आं खुरमा आलासिसो गाहाय आलासि नङा नाथाय दा गाहाय आलासि हिसाबै जेरैबायदि नोंथांमोना आंनिफ्राय बिबुंसारखौ हास्थायदों बा मिजिंथिदों बे जायगाखौ आङो अदेबानि सुफुंनो हानाय नङा आंनि मा बिखायो आं माखासे बिथिंनि सायावल' दिनैहाय बिबुंसारखौ आं लाखिगोन जाय बिथांमोना फैनानै गायसनफैदों अदेबानि मा मायथाइयाव गायसनदों बेखौ 103 मायथाइखौ माइनास खालामोब्ला बे मायथाइखौ दिहुननो हागोन जायखिया माने बे गामिया बबेनिफ्राय फैनाय बेवहायनो दंखायोमोन ना बबेबा गवालपारानिफ्राय खारबोनानै बेहाय न'थि लाफैनानै बा हादान खुलिनानै थाफैनाय बेखौ आं अबयसे जिहेतु मोनसे मेगाजिन बा जे माउथपिस दिनै दिहुनाखै बिनि थाखाय मिथिनाय जायाखै इयुनावहाय बेबायदि जथुम्माफोर खुङोब्ला सबिनरफोर दिहुननानै बे गामिनि जे जारिमिन बे गामिनि जे खारिमिन बेफोर बाथ्राखौ जों दैखाङो बेखौ आं मिजिंथिबाय जायखिया माने आङो जेसे हागौ गामिनि बिथांमोन गोनां बसुमतारी बिथांनिफ्राय सोंनानै माखासे मुंनि माबाखौ आं बेहाय दिहुनदों बे गासैबो मुङा फैजोबाबो जानो हागौ अदेबानि आङो हानायखिनिखौ दिहुननो नाजादों बेवहाय थैनाय आरो थैयि गामि दागारि दङ बिनि मादाव रुंसारिफोरनि मुंखौ आङो बुंख'नो सानदों सोरगोआरि बिथांमोननि मुंखौ
बोराय दाबो दङ निश्चय गैला आच्छा बेनिखायनो आं बिथांमोननि सेरावबो मोनसे आत्मानि गोजोननि थाखाय बिथांमोनखौ आरज गाबनो सानो बिथांमोना जेन सोरगोआव आलो गोजोनै थानो हायो असुतमा सद्गमयं तमसमा ज्योतिर्गमयं मृत्युमा अमृतं गमयं बिथांमोना रुंसारलांबाय बिथांमोना जोंनि बे जायगायाव गैलिया नाथाय सोरगोबास जाबाय होननानै जोङो फोथायो सोरगोबास माने मा ओरैबायदि समायना मोनसे जायगायाव बिथांमोना सहैबाय जेरावनोखि मोदोमफ्रु धुप धुना बिबार बारि समायना बे जायगायावसो सहैदों जों होननानै जोङो साननांगोन बिथांमोना जों बै सोरगोआवनो आलो गोजोनै थानानै जोंखौ अमरावतीनि जा गोदान जाखांफुनाय लाइमोन आरो गागि आफाद बिथांमोननि बोर सारस्रिहरो दिनै जोङो बे समाव बिथांमोनखौ गोसोखांनो हादों सोरगोआरि रुंसारि बिथांमोनखौ जोङो मात्र बैसागो मागोआवल' नङा सानफ्रोमबो त्रिसनद्र गायत्री खालामनांगौ फुङाव सानसुआव आरो मोनाबिलियाव हायोब्ला आरो जोंनि बर'फोरनि गेजेरावबो धोरोमारि बिथिङाव जायफोरनाखि एसे गोसो होदों बिथांमोनाबो त्रिसनद्र गायत्रीखौ खालामो जोंबो हायोब्ला खालामनाया मोजां जों जिहेतु बाथौआरि बिनि अनगायैबो बाथौआरिनि अनगायैबो बे गामियाव दङ जोंनिया ब्रह्म आरो धोरोमारि सुबुंफोर दङ आरो जोंहा अनुकुल बाबानि माखासे भक्तफोर दङ बिथांमोना बे बिथिङाव गोसो होनो हायो आरो गोसो होनांगौ आरो जायफोरनाखि धोरोमखौ लोब्बा लाखिनानै बा दहाय होनानै बेबायदि गायत्री मन्त्रफोर बा बेबायदि मन्त्रफोर बे न'खरा दफद दफे हारसिंनो जौगालाङो धन सम्पतिया हारसिंनो फैबाय थायो बबेनिफ्राय फैयो बेखौ मिथिना मोना जायनाखि धोरोमजों लोब्बा थायो बे जानो लोंनो जेरावबो आंखाल जाया जों जेखि खामानि मावा आरो जोङो गिबि गिबियावनो इसोरनि दहाय लाग्रोनांगौ बाथौआ जाबाय बर'नि गुदि धोरोम आं गुबुन गुबुन धोरोमनि बाथ्राखौ बुंदोंब्लाबो बाथौआनो जाबाय जोंनि गुदि धोरोम बे बोराइ बाथौनि बोरखौ जोङो सिगाङावनो लानांगौ गुबुन गुबुन हारिनि इसोरनि मुङा गुबुन गुबुन जेरै नाथाय इसोरा सासेल' जाय जेखौखि गाबज्रिया माने इसोरा सासेल' बेवहाय एकेश्वरबादआव बुंदों एकेश्वरबाद माने एक ईश्वरबाद सासेल' इसोरा सासेल' बे इसोरनि मुंखौनो गुबुन गुबुन रावारि मानसिफ्रा गुबुन गुबुन महरै गाबज्रिदों जों नाथाय बेखौ नुवाथारि बुंदोंब्लाबो बिथाङा निराकाराव निर्गुण साकाराव सगुण होनना बुंदों आरो बिथाङा जाबाय परम आत्मा परम ब्रह्म आरो बिथाङा जाबाय सर्बज्ञ माने सर्ब बिराजमान जेरावबो गोसारनानै दङ आरो सर्ब शक्तिमान बयनिख्रुइ गोहोगोरासिन सुप्रिम सोल होनना बुंदों सुप्रिम सोल गोहोगोरासिन साबाथि गसाइ महरै लानानै बिसोरखौ जहाय बुजायनो बाहायनाय गसाइनि सोदोब एबा जथायनि सोदोब फारसेथिं गुबुन खायसे सानथौगिरिफोरनि रावै बाथौआ जाबाय हा अर्थात किति दै अप अर तेज बार मुरुत अख्रां गम बे मोनबा गुदि मुवाजोंनो सोरजिजानाय मानसि देहानि हा मोदोम दै गोलोमदै एबा हासुदै अर थै बिदुं बार हां अख्रां अबां लाथिखुमा अब्ला मानसियानो मोनबा गोथौ बाथौजों सोरजिजानाय बिदिहाय नुनो मोनो बाथौनो खेराइ होनाय गारजा फुजा होनाय हाबाखौ बाथौजोंनो मावफुंजोबो बिदिनो इसोरा सम सम बाथौ देहानि मानसि महर लानानै इसोरनि गियान लानानै सुबुंसाय महरै अबतार महरै धोरोमनि खामानिफोरखौ मावलाङो आरो फोरोंलाङो जेरै मोनसिंसिं बोराय जोंनि गुदि आदि पुरुष होनना बुंदों मोनसिंसिं बोराय बिथांखौ जोङो गोबाङानो इसोर होननानै बा बाथौ बोराय होननानै खुलुमो नाथाय बिथाङा बाथौ बोराय नङा बिथाङा मानसि महरै बाथौ बोरायनि महरखौ लानानै जोंनो गियानखौसो होदों गियाननि बिगोमा बिथाङा मोनसिंसिं बोराय बेबायदिनो शिव बोराय आहाम बोराय खोरिया बोराय बेबायदिनो गुबुन गुबुन